फिन आरोबाव रायजोआव गांजा हमनो हादों। दिकेजुलि रेलवे स्टेशनाव 5 केजिनिबो बारा गांजा हमनो हादों। ट्रेनजों लाबोनाय 5 केजिनिबो बारा गांजाखौ दिकेजुलि रेलवे स्टेशनाव बोखांनो हायो। नंगौ सा दिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। दिकेजुलि रेलवे स्टेशनाव 5 केजिनिबो बारा गांजा हमनो हायो सा दिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि ट्रेनजों लाबोनाय 5 केजिनिबो बारा गांजाखौ दिकेजुलि रेलवे स्टेशनाव होनो फैदोंमोन आरो बे गांजाखौ स्टेशननि दाबसे खनायाव दोनथ'नाय समाव दखरानि बिबानगिरिफोरा मोननानै लाबोयो आरो फालांगिरिखौ नागिरदोंमोनब्लाबो मोनाखिसै होननानै फोरमायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि एनस मुसाहारि बिथाङा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हमजानाय गांजाया गासै 5 किल'ग्रामनिबो बारा जागोन। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोर दखरा आरो जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे दिकेजुलि थानानि पुलिस जयै दिनै फुंबिलियाव बाटासिपुर सेन्टाराव बे हमनो मोननाय 5 केजिनिबो बारा गांजाखौ सावनाय जायो। खोब मोनसे गोजोनथाव खौरां। मैया 24 अक्ट' मंगलबार मोनानि खमैबो 10निफ्राय 10:30 रिंगासो समाव हरनि मोनानि बे समाव सा दिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय दिकेजुलि रेल स्टेशनाव माखासे दुथां सोद्रोमाफोरा समाज बेरेखा गांजा माजबाद साइडनिफ्राय ट्रेनाव इन्टारसिटि ट्रेनाव लानानै फैदोंमोन आरो बिथांमोननि फालांगि हिसाबै बिथांमोना गुबुनजों कन्टेक्ट जालायनानै बिथांमोना मोनसे बेगाव 5निफ्राय 6 केजि गांजाखौ लाबोनानै रेलवे स्टेशन प्लेटफर्माव गालांदोंमोन आरो बेखौ पिकआप खालामनो थाखाय सानैसो सुबुंफोरा स्टेशनाव नेनानै दंमोन। नाथाय बिथांमोना खाफाल गाज्रि जे बिथांमोननि माखासे कन्टेक्टआ एसे उल्था फाल्टां जानायनि खारनाव बिथांमोना बे बेगखौ मोनलाङासै। बेयाव जोंनि माखासे सा दिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना एसे रेल साइटिंथिं बेरायबाय थानाय समाव बेखौ मोनो आरो सानै जोंनि माखासे सोद्रोमा सानै बिथांमोना बे बेगखौ मोननानै जोंनि मावख'सिम लानानै फैयो आरो जेब्ला लानानै फैयो अब्ला जों बिथांमोनाव सोंदोंमोन जे बेखौ बहा मोननाय। बिथांमोना बुंबाय बेखौ स्टेशनाव मोनदों होननानै। दा जाय मानसिफोरा लाबोदोंमोन बिथांमोना खारबाय होननानै बुंदों। लोगो लोगोनो जोंनि दखरानि बिबानगिरिफ्रा गंथाम गंब्रै बाइक लानानै बिथांमोनखौ होसोदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ मोनदिया। दा मोनैनि खारनाव जोङो लोगो लोगो दिकेजुलि थानानि पुलिस बिथांखौ जोङो कन्टेक्ट खालामहरदोंमोन। कन्टेक्ट खालामनानै जिहेतु दिकेजुलियाव दायो असि गैथ'वा होननानै जोङो बुंदों, बिथाङा सुटियाव थांबाय। दा बेनि उनाव जोङो जोंनिनो ओनसोलनि सासे पुलिस कनस्टेबल सुरेन उजिर बिथांखौ जोङो लेंहरबाय। लेंहरनानै अफिसाव जोङो रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो दायनिगिरिफोरखौ नागिरदोंमोन नाथाय मोनासै। दा बे समाव जों खावलायदों बिथांमोनखौ जे जोंनि ओनसोलखौ जेरैखि जाया सेफटि खालामनांगौ आरो बे ड्राग्स जौ जुवा बायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय बेखौ गोजान खालामनांगौनि थाखाय जोङो पुलिस बिफानखौ जों खावलायदों। आरो बे लेखानो जोङो बे गान्जाखौ जोङो थानासिम हरनायबो जायासै। मानोना थानासिम हरोब्ला आरो बेयाव थानानिफ्राय बेयो मोजां बेबहार जागोन ना जाया जोङो मोनसे सिन्था खालामनायनि गेजेरजों जों बेखौ दायो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै दायो जोंनि बाटासपुर मेन टाउनावनो जों बेखौ सावनो थि खालामनाय जादों। आरो बे सावनायाव गासै रायजो राजा सा दिकेजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बेयाव जथायै दङ आरो लोगोसे जोङो पुलिस बिफाननिफ्रायबो हांख्रायहरदों, बिथांमोनाबो फैगासिनो दङ। पुलिस बिफाननि सुबुंफोरा फैबानो जोङो नैबे गान्जाखौ सावनाय जासिगोन। जोंनि मिन्थिनायाव जोङो मैया एसे तदन्त खालामनाय बायदिब्ला बियो माजबादनिफ्राय फैदों आरो बेखौ बाय ट्रेन मोनाबिलिनि इन्टारसिटिजों लानानै फैदों होननानै जोङो मिथिदों। दा बेयाव आं खावलायनो सानदों जे जोंनि ओनसोलाव बे बर' ओनसोलाव दिनै लाइमोनफ्रा फरायनायनि थाखाय मोनसे जांख्रिखांनायनि खामानिखौ दिनै एबसुआ खामानि मावबाय थादों। नाथाय बे समाव जोंनि लाइमोनफ्रा दिनै
बेबायदि समाज बेरेखा गान्जाजों ड्राग्सजों बायदि बायदिजों बिहोमा एबा लोब्बा थानानै दिनै गाव गावनि जिउखौ नस्थ' खालामनो नागिरगासिनो दङ आरो गाव गावनि जिउनि जि फरायनाय गावनि जिउ लाइफ दानाय केरियारखौ दिनै दंस' खालामनो नाजागासिनो दं आरो बेयाव आं सानो बेयाव जोंनि बर'ल' नङा गुबुन हारिनि सुबुंफोराबो जोंनि ओनसोलाव हाबनानै बेबायदि जोंनि लाइमोनफोरखौ दंस' खालामनायनि जि षड़यन्त्र बेयो सोलिदों जों बेखौ मिथिबाय थादों बे खोब माने आङो हरखाब मिथिनो मोन्दों बे ढेकियाजुलि रेल स्टेसनाव बाटासिफोराव थानाय स्टेसनाव दिनैनि हराव बेवहाय मोनसे गान्जानि थफ्ला मोन्दों बे मोननायनि आन्दोआव दासिमबो जोङो बेखौ संदानगासिनो दं नाथाय जोङो मोनसे जाफुंसारनाय होनना बुंनांगोन बे ओनसोलनि लोगोसे जोंनि नर्थ ढेकियाजुलि आन्सलिकनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना बेखौ गोबां समनिफ्राय जोंनि समाजखौ जोङो मोजां मोनसे थासारिजों लांनो नाजाबाय थानायखौ जों मावबोनाय नुदों बेजों लोगोसे जाफुंसारनाय जों बुंनो नागिरनाया बेनो बे गान्जाखौ जोंनि बर' फरायसा आफादा हमनानै बेयाव लाबोनानै रायजोयैनो खौसे बेखौ सावनो थाखाय थियारि जादों बेबायदिनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा बेबायदि ड्राग्स जौ जुवाफोरखौ जोङो फोजोबलांनायनि सेस्टाखौ जोङो होनांगौ आरो बिनि थाखायनो आं दिनै साबायखर बावदों आनसलिक एबसुनि बिथांमोनखौबो आरो बेबायदिनो जोंनि लाइमोन इयुन जोलैफ्रा बेबायदि ड्राग्स गान्जाफोरनिफ्राय जोङो मुक्त जानो हायो बेखौ आं खावलायो